रामफलबिल बियाब दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय दिनैहाय जोंनि रामफलबिल बियाब दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय जोंनि बालाथङा गामि मानगोनां जोंहा दैदेनसार हाज'वारि बिथांनि अनजालि फिसाजो सुसमिता हाज'वारि दा बिथां गथ'खौ जे निटआव उथ्रिनो हाबाय होननानै जोङो मोनथिनायलाय जों बिथांखौ दिनैहाय आफादनि जानानै बरायनो फैदों। दा बिथांखौ बेबायदि निटआव जे उथ्रिसारनो हादों जोंनि बियाबनि सिङाव बे खोब गोग्गाथाव आरो जों बरायनो मोननानै दिनै खोब आफादनिफ्राय गोजोननाय मोनदों। बिसेसकै आङो जे दिनैहाय जोङो आफादनिफ्राय जेबो होनो हायाब्लाबो जोङो आफादनिफ्राय ओरैबायदि साबायखर बावदों जे बे गथ'आ जाहाथे उनावहाय जि उद्देश्यजों लानानै दिनैहाय निटनि खोथा होनबा मेडिकेल MBBS नि खोथा फैयो दा बेयाव जाहाथे बिथाङा उथ्रिसारनो हाथों बेखौ जोंनि आफादनिफ्राय जोङो आफा आनान गसाइनाव आफा बोराइ बाथौनाव जोङो आर'ज गाबनानै बिथांनिसिम बोर बिनाय जायो आरो दा इयुन जोलैनि सायाव दिनैहाय बिथाङा जे बिथां गथ'आ जे बे निटखौ पास खालामनो हाबाय दा बेजों लोगोसे नोंथांमोननि जेनाखि मेडिया बे मेडियानि थ्रुहै जाहाथे इयुन जोलै गथ'फ्राबो बे गथ'बादि जाहाथे फरायनो हाथों एबा बे निट एग्जामखौ पास खालामनो हाथों आरो बेजों लोगोसे जाहाथे जोंनि ओनसोलनि जेनाखि गथ'फ्रा जाहाथे रोंनो हायो बेखौनो आङो इयुन जोलैखौ आं जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जों खावलायनाय जायो। बिथांजोनि फरायनायाव गुदि बाथौ आफादनिफ्राय अनसुंथाइनि माबाफोर दं नामा? दा जोङो दिनैहाय बे गथ'नो सिगां जोङो ओरैनो मान बावफैबाय आर'नाइजों आरो बेजों लोगोसे जोङो ओरैनो जास्ट साहा लोंनो आन्था जों बेखौ बिथांनो खुसि एसे गोसोआ थुलुंगाथों होननानै एमाउन्टखौ बुङाबाबो जोङो ओरैनो मान बावफैनाय जाहैबाय आरोखि। जों रामफलबिल बियाब दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय दिनैहाय जोंनि रामफलबिल बियाब दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय जोंनि बालाथङा गामि मानगोनां जोंहा दैदेनसार हाज'वारि बिथांनि अनजालि फिसाजो सुसमिता हाज'वारि दा बिथां गथ'खौ जे निटआव उथ्रिनो हाबाय होननानै जोङो मोनथिनायलाय जों बिथांखौ दिनैहाय आफादनि जानानै बरायनो फैदों। दा बिथांखौ बेबायदि निटआव जे उथ्रिसारनो हादों जोंनि बियाबनि सिङाव बे खोब गोग्गाथाव आरो जों बरायनो मोननानै दिनै खोब आफादनिफ्राय गोजोननाय मोनदों। बिसेसकै आङो जे दिनैहाय जोङो आफादनिफ्राय जेबो होनो हायाब्लाबो जोङो आफादनिफ्राय ओरैबायदि साबायखर बावदों जे बे गथ'आ जाहाथे उनावहाय जि उद्देश्यजों लानानै दिनैहाय निटनि खोथा होनबा मेडिकेल MBBS नि खोथा फैयो दा बेयाव जाहाथे बिथाङा उथ्रिसारनो हाथों बेखौ जोंनि आफादनिफ्राय जोङो आफा आनान गसाइनाव आफा बोराइ बाथौनाव जोङो आर'ज गाबनानै बिथांनिसिम बोर बिनाय जायो आरो दा इयुन जोलैनि सायाव दिनैहाय बिथाङा जे बिथां गथ'आ जे बे निटखौ पास खालामनो हाबाय दा बेजों लोगोसे नोंथांमोननि जेनाखि मेडिया बे मेडियानि थ्रुहै जाहाथे
उयन जोलै गथ'फ्राबो बे गथ'बादि जाहाथे फरायनो हाथों एबा बे निट एग्जामखौ पास खालामनो हाथों आरो बेजों लोगोसे जाहाथे जोंनि ओनसोलनि जेनाखि गथ'फ्रा जाहाथे रोंनो हायो बेखौनो आङो उयन जोलैखौ आं जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जों खावलायनाय जायो। बिथांजोनि फरायनायाव गुदि बाथौ आफादनिफ्राय अनसुंथाइनि माबाफोर दङ नामा? दा जोङो दिनैहाय बे गथ'नो सिगां जों ओरैनो मान बावफैबाय आर'नाइजों आरो बेजों लोगोसे जोङो ओरैनो जास्ट साहा लोंनो आन्था जों बेखौ बिथांनो खुसि एसे गोसोआ थुलुंगाथों होननानै एमाउन्टखौ बुङाबाबो जों ओरैनो मान बावफैनाय जाहैबाय आरोखि।